गावसोरखौ अपमान होदों ओरै होननानै जिहेतुहे जोंखौ दख'ना खुनानै देखायदों गावसोरनो माबा मोनसे गावसोरखौ इदि होननानै सासे गाज्रि बेबहार खालामदों होननानै जोंनि सायाव माने इसोरो पेपाराव होदों निउसाव होदों बिसोर ओमफ्राय इसोरो नंखाय गासिबो जों बेफोरबायदि जेबो खालामाखै बिथांमोनहा जोंखौ नैबेनिफ्राय नैबे लङानिफ्राय हाखरनिफ्राय माने इसोरो जोंखौ नारसिननानै फैदों जिहेतु इसोर जोंखौ फार्स्ट दिननिफ्रायनो भिडिअ खालामगासिनो बेनिफ्राय इनि नेक्स्ट दिना आरो जोंनि माबायाव नायनो फैदोंमोन आरो इनिखौ जोंनि गामिनिफ्रायबो सासे माबाया बिथां मा होनो मास्टरमोन आरो बियो इखौ एसे सापर्ट हिसाबै माने जोंनि उनाव फिउचाराव जों माबा मोनसे प्रुफ हिसाबै जों दोननो होननानै भिडिअ खालामदोंमोन दा बिथांखौ होसोना फैनासो गुन्दागिरि खालामनानै माने बिथांखौ बिखायाव हमनानै नाख्रांफैदों बिराद गिदिर बदनाम होदों मानोना बिसोर होनदों जोंखौ एसे मा होनो गावसोरखौ अपमान होदों ओरै होननानै जोंखौ बुंदों आरो माने जोंखौ जिहेतुहे जोंखौ दख'ना खुनानै देखायदों गावसोरनो माबा मोनसे गावसोरखौ इदि होननानै सासे गाज्रि बेबहार खालामदों होननानै जोंनि सायाव माने इसोरो पेपाराव होदों निउसाव होदों बिसोर ओमफ्राय इसोरो नंखाय गासिबो जों बेफोरबायदि जेबो खालामाखै बिथांमोनहा जोंखौ नैबेनिफ्राय नैबे लङानिफ्राय हाखरनिफ्राय माने इसोरो जोंखौ नारसिननानै फैदों जिहेतु इसोर जोंखौ फार्स्ट दिननिफ्रायनो भिडिअ खालामगासिनो बेनिफ्राय इनि नेक्स्ट दिना आरो जोंनि माबायाव नायनो फैदोंमोन आरो इनिखौ जोंनि गामिनिफ्रायबो सासे माबाया बिथां मा होनो मास्टरमोन आरो बियो इखौ एसे सापर्ट हिसाबै माने जोंनि उनाव फिउचाराव जों माबा मोनसे प्रुफ हिसाबै जों दोननो होननानै भिडिअ खालामदोंमोन दा बिथांखौ होसोना फैनासो गुन्दागिरि खालामनानै माने बिथांखौ बिखायाव हमनानै नाख्रांफैदों बेवहाय जोंनि हौवा मानसिफोरा रावबो इखौ आवगायना फैयाखै बिनि उनावहाय माने आइजोफ्रानो आवगायदों जाहाथे आइजोफोरखौ आवगायबा हथादैनो इसोरो माबा मोनसे खालामनो हायाथो ओरै होननानै सिगाङैनो जोङो आइजोफ्रा माने सिगांनानै फैदों आरो बिनि उनावहाय इसोरो मा खालामदों जोंखौ बिराद नाख्रेबदों इसोरो धमकि होदों माने पुलिसनि सिगाङावनो माने इसोर होनदोंखि जों गामिखौ हरजों हर सावजोबगोन होननानै इसोरो धमकिना होदों बेनि उनाव ओमफ्राय जोंखौ बिराद नोजोर होदों इसोरो जों बाजाराव थांनो हाया जादों माबा मोनसेसो जों खामानि मावनो हाया जादों जाहाथे जों बर' गामि नङा होनबा बियो जोंहा एसे एनै एसे बेबखाय माबा मोनसे दं ओरै होननानै इसोरो सरकारनिसिम मा खावलायनो सानो जों बेखौनो खावलायनो सानो जोंनि सरकारनिफ्राय माने जोङो बिसोरनि सायाव गोख्रों एक्सन लानांगौ मानो होनबा बिसोरो जोंखौ बिराद नाख्रेबगासिनो दिनैल' नङा जों जेबो माबायाखैमोन आगान सुराखैमोन बिसोरनि सायाव जों सिरि सिरि नायनानै दंमोन आरो माने जों इसोरखौ जेबो अयथासार खालामाखै बिसोरो फार्स्ट दिननिफ्रायनो जोङो नायनानै दं जोंनि रायजो गासिबो नायनानै दं बेनिफ्राय जों बिराद सिरियै नम्र भाबै जोङो दंमोन आरो बिनिखायनो इसोरो जोंखौ सानफ्रामबो अयथासार खालामफैबाय थायो जों गाग्लोबनो नागिरदों माने जोंखौ जेबो रोङा बर' इसोरो जोंखौ माने ओरैनो गोलैसोनानै थानाय गोदोनि दिननि बायदि जोंखौ बर' होननानै साननानै बिथांमोना जोंखौ माने सानफ्रामबो फैनानै एरथुफैबाय थायो फार्स्टआवनो जादोंमोन जोंनि गाव राजा जिहेते जों गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि आबै आबौनि दिननिफ्रायनो बे फुजाखौ होनाय बिसोरनि दिननिफ्रायनो जों गोदोनि दिननिफ्रायनो फुजाखौ होदोंमोन बिनि थाखाय बिथांमोनहा माने सेख'नो नागिरदोंमोन इखौ जोङो खबर मोननानै जों रायजोआरि गासिबो जों लोगो जानानै हौवा हिन्जाव लोगो जानानै माने बेवहाय जोङो जिहेते जोंहा गोथार नांगौ नङा होमबा जोंनि गाव राजा थानखौ जोंनो गोथारखौ नांगौ जिहेतु नोंथांमोना रायजोनिफ्राय सरकारनिफ्राय मा लुबैयो नोंथांमोना सरकारनिफ्राय जों दा बे भाराइगावनि गासैबो रायजोआनो जोंखौ बिराद अयथासार खालामबाय नालाय बिनि थाखायनो जोङो बिसोरनि सायाव गोख्रों राहा आरो गोख्रोङै एक्सन लानो थाखाय रायजोनिसिम जों खावलायदों बेनिफ्राय आरो मा गासिबो माने जोङो सान्थि थानो मोन्थों जिहेते जोंनि देनां गोदोथ' जानानै थांबाय जोंनि दिनावबो जानानै थाबाय बेफोरो जोंनि फिसा फिसौनि दिनाव बा बिसोरनि दिनाव माने आजादि मोन्थों उदांस्रि मोन्थों बेखौ जों खावलायदों आरो बिथांमोननिफ्राय दा बेखौनो जोङो माबादों खावलायदों राहाखौ लुबैदों माने दिनै बड'लेण्ड रादाब ना बिथांमोना बिनि थाखाय जोङो बिनि गेजेरजों फोरमायहरनाय जाहैबाय दा बिथांमोना जोंखौ अनसुंथाइ होनानै बयबो जाहाथे जोंनि बर' समाजाव गोख्रों राहा लानानै बा गोलैसोनानै थायाथो बा माबा मोनसे दुखुआव सहायनाङाथो मालायजों आनि थानि खालामजायाथों होननानै बिथांमोननिसिम खावलायहरनाय जाहैबाय दिनै नैबे बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों खावलायहरनाय जाहैबाय आरो बर'नि गोबां संगठनफोर दं बिसोरमोनहा राहा लायाखै नामा बिनि सायाव
राहाथ' दा जों ओरै बिथाङै निउसाव माने निउसनि हिसाबै दिनै खौरां बिलाइनि गेजेरजों दिनै नुनानै दिनै बिथांमोना जोंखौ खबर लानो फैदों मा जामारदों मानो नोंसोरो सिरि दं मानो एक्सन लायाखै होननानै बिथांमोना माने जोंखौ माबा फैदों आरो इयाव हेफाजाब होनो फैदों खौरां लानो फैदों माने जोंखौ हिम्मत होनो फैदों आरो माने नोंसोरो गोख्रों जा नोंसोर सिरि दाथा ओरै होननानै गोख्रों जानो थाखाय जोंखौ हिम्मत होफैदों आरो माने बिथांमोनहा। खुलुमबाय आं नैबे बगेमारि गामिनिनो सासे आइजो आं बेयाव हाबा जाना फैनायनिफ्रायनो नुफैबाय आङो बे गामियाव जिबायदि जोंफोर बेयावनो फुजा पाताल होनाय होरिनाय गासैबो खेला धुला गेलेनाय होरिनाय गासैबो जों बे बगेमारि गामिनि मा जेंना जादों बेवहाय बेयाव बे अंगनबादि हा माबा न' सेन्टार लुनायनिफ्रायनो जेंनाया फैदो बेयाव बे भारेगावनि साब्रैसो मानसिफोरा फैनानै बेयाव बाथा होफैदो अंगनबादिखौ न' लुनायखौ थिकादारा न' लुनायाव बेयाव जोफायनो नागिरदो धमकि होफैदो बेयाव न'खौ लुबाबो दादागिरि खालामफैदों दादागिरि खालामफैदो बेयाव बेनि सायाव नोंथांमोना रायजोफोरा मा जोंफोरो बेयाव माबादोंमोन जों बाथा माबादो बिसोरनो जोंनिनो हा जों जेब्लाबो बेयाव होनो हाया जोङो भारेगावनो जों जेब्लाबो होआ बे हाखौ इदि होननानै जोंफोरजों इसोरो माबादो नांलायफैदो नांलायनायाव जोंफोरो जोंनि आइजो माहारिफोरखौ बिराद